गले गले ओंखारबाय मानसिफोरखौसो नायगासिनो दं सोर सोर थांफिनगोन बायदि थांफिना बायदिफोरखौ नायबानो मिथिजोबखायो जोंहा मिथिबाय दिनैहाय बारा थांफिनगोन बायदि मानसिफोरखौ माखासे आं स्रा स्रा नुजोबदों बयखौबो ना एसे मोजां जानानै फैजोबखानायसै दा थांसै दे बैलावनो जोंहा टाइम मुदाखौ नुदा टाइम मुदाखौ फैगोन सिलागा देनजारथारलै अरखौ इसिल' होखायो जोंनो सोलाजासिल' होखायो हाब मोनसे आसलथारलै एबार फैबाय मोजां जाबाय दा थांसै दे दा थांफिनसै ओरै ओरै दा खालामगा ओंखामा गोमागोनबो मिन्थिखा जों खिन्थु माइ गाबजु जायोबा बासिया खिन्थु प्रयजन जाबा बायद' जाबा बासिनो गोनां जागोन जोंबो मिन्थिखा दा बेखिनिखौ बुंबाय आरो आसा खालामबाय माबा माबि थिग खालामखाजोबदो मिथिबाय नोंथ' देरहाखानायसो बैसागुनि सिगांबो एसे आवलायनोसै आरो बैसागु बायखानानै देरहाबाबो एसे माबा माबि खालामसै नोंसिनाव आलासि जाहैगोन बे गोदान गोदानाव आङो थिग खालामबानो जाबाय माबा माबि खालामनानै दोनदो बिसिना माबा दासो माबेबा आवबाथ' लानानै दासो ओंखारनाय बायदि ना होमबा थैजागिना आवबाथ' लाया होमबा खै नों खाना हरै दसे थाथ'नानै आवबाथ'निया बेहाय थैथ'लाब्रा दांबाबो बिदि बेबायदि लानो नागिरनायसो बेना सेरफांगुरिया फ्लाइअभारजों डेभेलप जालायबायनो दतमायाव दानि लेक्सारा होदों नालाय सेरफांगुरिया एसे डेभेलप जाबाय जादों बे फ्लाइअभार जादों होनना खिथादों फ्लाइअभारजों डेभेलप जायो फाग्ला फाग्ला मा मोनजायो बिदिनो 200-300 खौथि लाबोनानै जोंहा माबाखौ डेभेलप खालामनांगौ जाहैदों थुलुंगाफुरिखौ फाग्ला मा 300 खौथि फैसा मोननांगौ जाखो मास्टार प्लेन दंलायनो 15 बोसोरनिफ्रायनो आं बिबोबाय आं कन्ट्रेक्टर समनिफ्रायनो आं लुना होदोंलै बेखौ मा मा लुनो हर होननानै बे ट्रास्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा फाग्ला दबजोबसो गावसोर लुबासो जायो जों लुबा जाया जायो खेबथाम बिदां बिसिनाव खेबथाम बे थुलुंगाफुरियाव मा मा नांगौ आं बानायनो होननानै दा फाग्ला दा बे टाउन बानायनो थिनग्रा माबा बे फाग्ला जानायावबो बिदां आनिफ्राय बे आदा कृष्ण गपाला बे जानायावबो बिदां बेथ' फाग्लासिनबावसो रायज्लायना बेना सुर गैया गुर गैया सिनबावसो ओइ मा नांगौ बेखौलाय सिनबावो आंबो जोंखौ लुयैनि दाय जाबाय थायो बड'फाखौ सनमान होनो रोङा बड'फा थुलुंगाफुरियाव जेबो माने आंबाय थायो कसुगावथ' सारा गावनो देरहाखानाय माबायावबो मा होनो जमदुवारावबो देरहाखानाय सराइबिलावबो देरहाखानाय नङा होमबा जोंनाव 10था दं नालाय दतमायाव 10था कसुगावआव 10था बनरगाव 3 सराइबिलाव 3 जमदुवाराव 1 मिथिबाय देरहाखाजोबनाय सिङा ओरैनो गोथौ जानाङा नोंसोर आरो सोरबा माबा माबि होनफैबा आरो सन्देह लादोलाय जेनगोन ना देरहामारगोन बा होननानै देरहाखानायसो जोंहा दाख्लै बिराद लोदो लोदानो जेनदों जोंजो नङा दानाथ' हामख्रेंख्रेंसो माबा उन्दै लाखौसो लाना माबा केम्पिं खालामलागासिनो माबा फिसाफोरखौसो लाफालागासिनो मानसि एसे बारायनायनि ना मानो लाफालाखो नङा होमबा गथ' उन्दैफोरखौ गावनि फिसाजोना फिसाला सानैखौ लाना बेरायद्ला थाबायद्ला होगौमोन दाथ' मा समायनाय मोनखोबा गावसो मिथिगौ नङा होमबा दा जोंनाव मानगोना उरखावगोना ब्रह्मआ मा होनदों बाब दतमाखौलाय माबा बाजार गिदिर गिदिर बानायनांगौ होनदों दाख्लैसो 5 बोसोर सालायनानै थांखांबाय जोङो बे 4 मासाव दतमाखौ टाउन बानायबाय आङो मिथिबाय डिक्लेयारल' होनो बाखि दाख्लै आखाइ हमथालायनानै देखायलायदोंना दतमायाव ओरै ओरै मावनांगौ माबा माबि मावनांगौ होनना बाहा मुखस्थ' लानानै फैखो 5 बोसोराव आरो बोरै बाहा मावनानै थाया दतमाखौ टाउन बानायखाबाय आंहा मिथिबाय 9था वार्डनि दा 42 दिन नटिफिकेसन होनांगौ नटिफिकेसन होखाबाय पेपाराव होबाय दाखालि माने सोरबाफोर अबजेक्सन दं नामा सोरबा टाउनाव थाया नामा माने नियम दं जाहैबाय बे नियमनि थाखाय बे 42 दिनखौ दोननांबाय आरोखि नङाबाथ' आं जेरैखिजाया इलेक्सननि सिगां डिक्लेयार होनो नागिरदोंमोन दा इलेक्सन बायनाय लोगो लोगो डिक्लेयार होगोन टाउन जागोन होनबानो अन सोंबानो जाबाय बुफुलदानो जोंना खाथिंबाय थायो आंजों एखे जोंनो मिथिबाय बिसिना माबा दासो माबेबा आवबाथ' लानानै दासो ओंखारनाय बायदि ना होमबा थैजागिना आवबाथ' लाया होमबा खै नों खाना हरै दसे थाथ'नानै आवबाथ'निया बेहाय थैथ'लाब्रा दांबाबो बिदि बेबायदि लानो नागिरनायसो बेना बाहा बावनानै थानानै दासो गोसोखांलाय फैलाय दतमा टाउनखौलाय सेरफांगुरिया फ्लाइअभारजों डेभेलप जालायबायनो दतमायाव दानि लेक्सारा होदों नालाय
सेरफांगुरिया एसे डेभेलप जाबाय जादों बे फ्लाइअभार जादों होनना खिथादों फ्लाइअभारजों डेभेलप जायो फाग्ला फाग्ला मा मोनजायो बिदिलाय दाख्लै लोगो लोगोआ होनलांबाय सेरफांगुरियाव बिराद डेभेलप जाबाय मा डेभेलप जाखो सिनेमा हल लुबाय जायो सिनेमा हलजों डेभेलप जायो फाग्ला फाग्लानो जायो दै गांगायोना ओंखाम ओंख्रि खायोना गोलोमनायाव गिसिब सिबनाय बायदि थान्दा मोनो बिसोरलाय आरो दाख्लै सासेया होनलायबाय माने माबा फ्लाइअभार जाबाय सेरफांगुरियाव जाहैदों एसे डेभेलप जाबाय होननाय जाबाय आरोखि दतमायाव जेबो जाथ्राखै जाहैदों 200-300 खौथि लाबोनानै जोंहा माबाखौ डेभेलप खालामनांगौ जाहैदों थुलुंगाफुरिखौ फाग्ला मा 300 खौथि फैसा मोननांगौ जा मोनसे प्रजेक्टआवलाय आरो जों नाजागोनब्रा सिस्टेमजोंसो थांगोन दा नङा होमबा लासै लासै माबा मास्टार प्लेन दंलायनो 15 बोसोरनिफ्रायनो आं बिबोबाय आं कन्ट्रेक्टर समनिफ्रायनो आं लुना होनोलै बेखौ मा मा लुनो हर होननानै बे ट्रास्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा फाग्ला दबजोबसो गावसोर लुबासो जायो जों लुबा जाया जाहैदों मास्टार प्लेन दं जोंहा मास्टार प्लेनखौ सिमाव लुनाय बायदि खेबसे लुजोबो नामा लासै लासै लुगोन ना माबा मोनसेखौ होदोलाय बेखौ लुनानै आरो मोनसेखौ लुगोन ना खेबथाम बिदां बिसिनाव खेबथाम बे थुलुंगाफुरियाव मा मा नांगौ आं बानायनो होननानै आं थिखादारमोन ना मोनसे समाव 17 बोसोर कन्ट्रेक्टरमोन आङो मिथिबाय खेबथाम बिदां प्रथम बे गुमैदिपथिमोना गारहां गारहां जानायावबो बाहायबो खेबसे बिदां बिनि उनावहाय दा फाग्ला दा बे टाउन बानायनो थिनग्रा माबा बे फाग्ला जानायावबो बिदां आनिफ्राय बे आदा कृष्ण गपाला बे जानायावबो बिदां बेथ' फाग्लासिनबावसो लायरायना बेना सुर गैया गुर गैया सिनबावसो ओइ मा नांगौ बेफोरखौलाय सिनबावो आबो जोंखौ लुयैनि दाय जाबाय थायो बड'फाखौ सनमान होनो रोङा बड'फा थुलुंगाफुरियाव जेबो मानाया होबाय थायो बे ट्रास्टनि आखायाव दङ होननानै जेबो हरा एनअसिबो होआ जेबो होआ ओमफ्राय जोंखौ बदनाम होबाय थायो जेबो मावाखै होननानै दा एबार मानियालै दा माबा माबि खालामहोनो लिरना हरबाय आङो सासे मानसिखौ दायथ' होखाबाय आंहा बे लेखाखौ सिख'नानै लायगोन जों मास्टार प्लेन ना मा दं सार जोंहा एमएलए सारखौ होनखाबाय बिसोरनि मास्टार प्लेनखौ सिख'नानै जोंहा लानानै लाफैनांसिगौ बानायनो हाखाया बिसोरनि आखायाव थाबाय थाबा जोंखौ नामसो गायबाय था बदनामसो गायबाय थागोन बिसोर बेबायदिनो होआ जोंनो ओमफ्राय जोंखौ बदनाम खालामबाय थायो दा जोंबोथ' मानियोब्रा मास्टार प्लेन मथेनो लुगोन ना जोङो दा फख्रि थख्रि मा मा फोसाबनांगौ मा मा खालामनांगौ खालामजोबनो दायथ' होखाबाय आरो सासे मानसिनो बेसो बिराद थगायलै बिसास दाखालामखा आरो दा थगायबा बिसा बेखौनो थांफादोलाय गले गले होनखाबाय मानसिफोरखौसो नायगासिनो दं सोर सोर थांफिनगोन बायदि थांफिना बायदिफोरखौ नायबानो मिथिजोबखायो जोंहा मिथिबाय दिनैहाय बारा थांफिनगोन बायदि मानसिफोरखौ मानसि आं स्रा स्रा नुजोबदां बयखौबो ना एसे मोजां जानानै फैजोबखानायसो दे थिगैनो जाबाय आसा खालामो एसे खोनादोंना खोनायाखै गोजाना खोनादों खोनादों जों खोनाखायाखै जों मिथिखाया होननानै उल्था खालामफिनबा जानाय नङा दा थांसै दे बैलावरे जोंहा टाइम मुदाखौ नुदा टाइम मुदाखौ फैगोन सिलागा देनजारथारलै अरखौ इसेल' होखायो जोंनो सोलाजासेल' होखायो दा हनै टाइम मुदा फैबा फैसिगोन दा फैयाखै बे टाइम मुदानि गामि साबसिन दं एसे आखाइ थिखलायसो नायनो आङो हा देलाय देलाय नायनो फैबाय दा दे 8था 10था न'खरसो फैबाय दा ना मोजां जाबाय दे हाब एसे आसलथारलै एबार फैबाय मोजां जाबाय दा थांसै दे दा थांफिनसै दा थांफिनसै औ जाबाय दे दा आं बेखिनिखौ बुंबाय आसा खालामबाय नोंथांमोननि सहाय सुबिदा निस्सय थागोन आरो जोंबो नोंथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां सहाय खालामनो नाजागोन आरो जोंनि गोसोआव लाखा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि सरकारा साराय 4.5 बोसोर दंबावो साराय 1600 दिननि बारा दिन दंबावो जोंनाव साराय 1600 मिथिबाय 100 200 300 1600 मिथिखा 5 बोसोराव 1825 दिन थायो दासो मात्र 150 दिन थांदों गोसोआव लाखा 1800निफ्राय 150खौ माइनास खालामबानो जाबाय जे खय दिन दंबावो ओरै दा खालामखा ओंखामा गोमागोनबो मिथिखा जों खिन्थु माइ गाबजु जायोबा बासिया खिन्थु प्रयोजन जाबा बायद' जाबा बासिनो गोनां जागोन जोंबो मिथिखा दाथ' जों सेल्फ हेल्प ग्रुपखौ बयनोबो फैसा होजोबदों नङा होमबा होआखै न'आव बिसो लायबावदों नागिरसो
नैबे आसलमोननियावबो बिहरबावदां बिरेन्दाराव फन हरनानै ओइ नोंसिना मानसिया माबा सेलेक्ट खालामबावबाय नामा होननानै मिन्थिगौ नागिरनानै थिबावो जोङो खुनु इउपिपिएल बिजेपिजों खालामाखै बयबो मोननांगौ होननानै आन्दलनाथ' बयबो खालामदों बिटिसि मोननोथ' बयबो हांख्रायदों नङा होमबा बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो हांख्रायदों बयबो नाजादों बर'ल' नाजायाखै गार' राभा सावथाल नेपालि बयबो नाजादों नङा होमबा ओंखायनो जों बयखौबो समान नोजोरै नायदों आरो बेनो जोंनि बिपिएफनि धर्म दा आं बेखिनिखौ बुंबाय आरो आसा खालामबाय माबा माबि थिग खालामखाजोबदो मिथिबाय नोंथ' देरहाखानायसो बैसागुनि सिगांबो एसे आवलायनोसै आरो बैसागु बायखांनानै देरहाबाबो एसे माबा माबि खालामसै मिथिबाय नोंसिनाव आलासि जाहैगोन आरो गोदान गोदानाव आङो थिग खालामबानो जाबाय माबा माबि खालामनानै दोनदो मोनगोन जा मोननांगौ बेखौ मोनगोन नोंसिनावबो थांगोन होनदों आङो न'खौ नायना फैनांगौ ना थगायनो हायिनि दे आं बेखिनिखौ बुंबाय आसा खालामबाय फैबाय थागोन समाव निस्सय नोंथांमोननि सहाय सुबिदाजों जोंनि मानगोनां बिजाथिखौ 9 थारिखआव नोंथांमोना देरहासार खालामनायाव 100% मदद होगोन होननानै मिजिंथिनानै जोबथारनायाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ आंनि सायाव फोजोबनो गोजोनथों।